आरो बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउस होनो सिगांदों बिटिआरआव मिथिनाय बादिब्ला बिटिआरआव फिन हाथियार लाग्रा आफाद जोनोम मोननायनि सन्देहआव बाक्सा पुलिस आरो एसएसपी हानजाया बे गोख्रों राहाखौ लादों। बावैसो सान सिगां बिटिआरआव गोदानै बिएनएलए हाथियार लाग्रा आफाद जोनोम मोननाय खौरां मोननाय जादोंमोन आरो बेखौनो नोजोर बोनानै दिनै फुंनि समाव बाक्सा पुलिसजों लोगोसे एसएसपीनि गोख्रों हानजाया माहारियारि मानास हाग्रामानि सन्देहआव थानाय जायगा गुदु अरनबारियाव नायबिजिरहैदों। नायबिजिरनायनि गेजेरजों पुलिस आरो पारामिलिटारि हानजाया जाफुंसारनायनि जेबो फिथाय मोननो हायाखै। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।